1956 मायथाइयाव लानाय बे फट'आ IBM कम्पानिनि, जेराव बेयाव मावग्रा एमप्लयिसफोरा बे हार्ड ड्राइभखौ थिखोनो नाजादों। नाथाय बे हार्ड ड्राइभआ खालि 5 MBल'मोन। नाथाय दा 2020 मायथाइसिमाव 512 GB मेम'रि कार्डआ जोंनि आसिनिफ्रायबो फिसासिन। अब्ला सानदो साइन्स एन्ड टेक्न'लजिया बेसेबां गोख्रै जौगादों। खुलुमबाय, आंनि मुङा टमास ब्रह्म। दिनै बे भिडिअनि गेजेरजों 2029 मायथाइसिम जानो गोनां ओरैबायदि जाथायनि सोमोन्दै मिथिगोन जाय प्रेडिक्सन नङा, जेन्युइन फेक्ट जागोन। 2021 इन्डियाया बे बोसोराव गिबि खेबनि थाखाय स्पेसआव मानसि दैथायहरगोन। रासिया, दा US आरो चाइनानि उनाव इन्डिया ब्रैथि स्पेसआव मानसि दैथायहरग्रा हादोर जागोन। बे बोसोरावनो बुहुमनि गिबिसिन आर्टिफिशियेल किडनि आखा-फाखायै खामानि मावनो हानाय गिला दिहुनगोन। गिलिया मानसिनि देहानि गोनांथार इसिङारि अंग जाय थै सोदांनाय, नाङि मुवाफोर एंगारनाय आरो हासुदै सोमजिहोनायाव गोनांथार हाबा मावो। बे बोसोरावनो गिबिसिन बिरग्रा कार टेराफुजिया TFX खौ लन्च खालामगोन। बे बोसोरावनो नासा स्पेस सेन्टारआ दा जेम्स वेब स्पेस टेलिस्क'पखौ लन्च खालामगोन, जाय अख्राङाव थानाय माखासे हाथरखिनि सोमोन्दै बिजिरगोन आरो मिथिनो मोनगोन। चाइनाया गिबि खेबनि थाखाय मंगल ग्रहसिम रकेट दैथायहरगोन आरो बे बोसोरावनो आरबियानआबो गिबि खेबनि थाखाय मंगल ग्रहसिम रकेट दैथायहरगोन। 2022 बे बोसोराव इन्डियाया बुहुमनि बयनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोर जागोन। बे बोसोरावनो गिबि खेबनि थाखाय काटारआव फिफा वर्ल्ड काप जागोन आरो बैजिं चाइनायाव विन्टार अलिम्पिक जागोन। बे बोसोरावनो चाइनाया गिबि स्पेस स्टेशनखौ कमप्लिट खालामगोन। बे बोसोरावनो दुबाइआव ड्राइभारलेस एबा सालायग्रा गैयालासिनो हारसिङै बिरनो हाग्रा हभार टेक्सिखौ बेखेवजेनगोन। नोंथांमोना गासैबो बुलेट ट्रेनखौ मिथिखागौ। बे बोसोराव मुम्बाइनिफ्राय आहमेदाबादसिम बुलेट ट्रेननि लामाया आबुङै बानायफुंजागोन, जायखौ 2018 मायथाइनि आगस्त दानाव बानायजेनदोंमोन। 2023 मानसिफ्रा बायदि जाब्रबथाय जानानै मेम'रि लस जायो एबा मेलेमनि साननो हानाय गोहोआ खमायलाङो। बे बोसोराव ओरैबायदि आगजु दिहुनगोन जाय आगजुखौ बाहायनानै मेम'रि लस जानाय सुबुंफोरखौ मोजां खालामफिननो हागोन। बे बोसोराव फ्रान्स हादोरा बुहुमनि बयनिख्रुइबो गोख्रैसिन खारग्रा ड्राइभारलेस बुलेट ट्रेनखौ बेखेवजेनगोन, जायनि कर्टिया 320 km/h। बे बोसोरावनो नासा स्पेस सेन्टारआ स्पियार X मिशनखौ लन्च खालामगोन। आरो बे बोसोरावनो इसर' इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेसनआ बानायनाय सुक्रियान 1खौ लन्च खालामगोन, जाय शुक्र ग्रहनि हानि सोमोन्दै नायबिजिरनानै जोंनि बुहुमसिम दैथायहरगोन। आरो बे बोसोरावनो टाइम पिरामिड ब्रैथि बिल्डिं ब्लकखौ दोनगोन, जायखौ 10 बोसोरनि उनाव खनसे दोननाय जायो। 2024 बे बोसोराव स्पेस एक्सआ सिगांसिन मंगल ग्रहसिम रकेट दैथायहरगोन, जेराव माखासे गोनांथार मुवाफोर लांफागोन जाय मंगल ग्रहआव मानसि थांनानै थानो थाखाय खामानियाव बाहायजागोन। बे बोसोरावनो पेरिसआव सामार अलिम्पिक गेम्सआ जागोन। 2025 बे बोसोराव मबाइल चार्ज होनाया वाइफाइ बायदिनो वायारलेस जागोन। बे बोसोराव मानसिनि अंगखौ 3D प्रिन्टेड खालामनो हागोन। बे बोसोराव दुबाइआव थानाय दुबाइ लेन्डनि कनस्ट्राक्शनआ कमप्लिट जागोन, जाय जोबोद गिदिर पाब्लिक पार्क आरो टुरिस्ट स्पट। 2026 बे बोसोराव इटालियाव विन्टार अलिम्पिकआ जागोन। बे बोसोरावनो गुगोलआ इन्टारनेटनि स्पिडखौ बांहोनो थाखाय गोबां रां खरस खालामगोन। बे समाव इन्टारनेटनि स्पिडआ दिनैनिफ्राय बांसिन स्पिड जाहैगोन। बे बोसोरावनो बुहुमनि जौसिन चार्च गार्डियास साग्रादा फेमिलियानि कनस्ट्राक्शनआ कमप्लिट जागोन, जायखौ बानायनो 144 बोसोर नांबाय। 26 नबेम्बर 2011 मायथाइयाव नासा स्पेस सेन्टारआ मंगल ग्रहसिम दैथायहरनाय 90 केजि लिरथायनि मोनद' साखा गोनां रभार मार्स साइन्स लेबरेटरिया बे बोसोराव खामानि मावनो हायै जागोन, जाय दासिमबो मंगल ग्रहनि थासारिखौ बुहुमसिम दैथायहरगासिनो दं। 2027 बे बोसोराव 880 मिटार सौखावनि 1999 AN10 ग्रह सेरेबा बुहुमनि जोबोर खाथिजों बारलांगोन, जायखौ USनि साइन्टिस्टआ 13 जानुवारि 1999 मायथाइयाव संखांनानै दिहुनदोंमोन, जाय हलिउड सिनेमा आभाटार फिल्मखौ नायनानै जोबोद मोजां मोनदोंमोन आरो नायबावनो आसा दंमोन। बिसोरनि थाखाय मोजां खौरां, मानोना बे बोसोराव फाइनाल आभाटार मुभिआ रिलिज जागोन। 2028 बे बोसोराव दिल्लीया बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय सोहोर जाहैगोन आरो बे बोसोरावनो UKनि सुबुं अनजिमाया 70 मिलियन जाहैगोन। बे बोसोरावनो इउर'पियान स्पेस एजेन्सिया एरियेल स्पेसक्राफ्टखौ लन्च खालामगोन। बे बोसोरावनो गावनि स्मार्टफननि हेफाजाबैनो मानसिनि सोलेरनि गासै बेरामखौ हमदांनो हागोन। बे बोसोरावनो दा इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनआ बन्द जाहैगोन एबा खामानि मावनो हायै गाज्रि जाहैगोन। 2029 आथिखालाव गोबां दारिमिनफोरावनो खैलानि सक्ति बाहायो, नाथाय खैलानि सक्ति बाहायनाया 2029 मायथाइयाव जोबहैगोन। बे बोसोराव सानखौरांनि देरसिन ग्रह बृहस्पति ग्रहनि गिदिर गोजा दागोआ गोमालांगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। 2030 मायथाइनिफ्राय 2050 मायथाइसिम जानो गोनां माखासे जेन्युइन फेक्टफोरखौ आङो गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नटिफिकेसन बेलखौ अन खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।